गासैबो थासारिखौ नायनानै दिनैनि समाव ट्राइबेल आफादफोर CCTOA दुलाराय बर' फरायसा आफाद जिखिनि ट्राइबेलनि भइस बिथांमोना होदों बियो जोबोद समजों गोरोबनाय जादों आरो डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि बेवहाय बयबो खामानि मावनांगौ मोनसेल' खोथा जे ट्राइबेल माहारिनिफ्राय सोरबा आफादानो जा सोरबा इन्डिभिजुवेलानो जा बेवहाय हेंथा होनाय रोखोमनि जेबो भइस ओंखारनाया मोजां जानाय नङा होननानै आं सानो सोरबाया सोमावसारनायखौ मोजां मोना बा बेबायदि राजखान्थि जाहोनावनो जा बा गुबुन जाहोनावनो जा बेवहाय बाहागो लानो हायाखै बिथाङा बा बियो सिरि थानांगौ खिन्थु जि मोनसे प्रसेस दायो बेखौ माने जुदि जोंनो जास्टिस नांगौब्ला जुदि जोंनि थाखानाय अधिकारखौ एबा मोनथायखौ जाहाथे रावबो लांनो हाया बेखौ नांगौब्ला बे थासारिखौ जों अरायसम नोजोर बोनांगोन आरो आसामाव नायनो थाङोबा प्राय गोबां राजखान्थि हान्जायानो बिनि फेभाराव खोथा बुङो दा नंखायनो जोङो ट्राइबेल माहारि हिसाबै जोंनि जायफोर ग्रुप्स दङ जों खौसे जानानै बेवहाय गसंथानांगोन आरो बेवहाय अरायबो जोंहा मदद दङ गुबुन हारिफ्रा राजखान्थि भाबे गुबुन गुबुन अधिकारफोरखौ जेरै बिथांमोना बिदों जि स्टेटासाव दङ बेवहायबो होनो हायो गासैबो थासारिखौ नायनानै दिनैनि समाव ट्राइबेल आफादफोर CCTOA दुलाराय बर' फरायसा आफाद जिखिनि ट्राइबेलनि भइस बिथांमोना होदों बियो जोबोद समजों गोरोबनाय जादों आरो डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि बेवहाय बयबो खामानि मावनांगौ मोनसेल' खोथा जे ट्राइबेल माहारिनिफ्राय सोरबा आफादानो जा सोरबा इन्डिभिजुवेलानो जा बेवहाय हेंथा होनाय रोखोमनि जेबो भइस ओंखारनाया मोजां जानाय नङा होननानै आं सानो सोरबाया सोमावसारनायखौ मोजां मोना बा बेबायदि राजखान्थि जाहोनावनो जा बा गुबुन जाहोनावनो जा बेवहाय बाहागो लानो हायाखै बिथाङा बा बियो सिरि थानांगौ खिन्थु जि मोनसे प्रसेस दायो बेखौ माने जुदि जोंनो जास्टिस नांगौब्ला जुदि जोंनि थाखानाय अधिकारखौ एबा मोनथायखौ जाहाथे रावबो लांनो हाया बेखौ नांगौब्ला बे थासारिखौ जों अरायसम नोजोर बोनांगोन आरो नंखायनो बे बेलायाव गोबां प्रसेस दङ नो डाउट बियो दिल्लीयाव थांगोन पार्लियामेन्टआव बिनि माखासे बिल पास खालामनायनि प्रसेस खालामनांगोन नाथाय थेवबो भारतनि संबिधाना अलरेडि 106 बार 106 खेब एमेन्डमेन्ट जाबाय गतिके आरोबाव एमेन्डमेन्ट जागोन जानायनि प्रसेसआव अरायसम थायो दा नंखायनो जेला मेजरिटियानो बिखौ एक्सेप्ट खालामो आरो गोबाङानो बिखौ सापर्ट होयो आरो आसामाव नायनो थाङोबा प्राय गोबां राजखान्थि हान्जायानो बिनि फेभाराव खोथा बुङो दा नंखायनो जोङो ट्राइबेल माहारि हिसाबै जोंनि जायफोर ग्रुप्स दङ जों खौसे जानानै बेवहाय गसंथानांगोन आरो बेवहाय अरायबो जोंहा मदद दङ गुबुन हारिफ्रा राजखान्थि भाबे गुबुन गुबुन अधिकारफोरखौ जेरै बिथांमोना बिदों जि स्टेटासाव दङ बेवहायबो होनो हायो दिनै बिथांमोननो OBC हिसाबैनो गोबां सुबिदाखौ होबावनो हायो अलरेडि 27% बिथांमोना एन्जय खालामो आरो अलरेडि माखासे कमिउनिटिसफोरनो आसामाव जि मेडिकेल इन्जिनियारिं गुबुन गुबुनाव कटाफोरखौ होखाबाय बिथांमोननो माखासे मा होनो रिजार्भेसन कटा बानायनानै होदों दा नंखायनो गुबुन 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 लामाजों बिथांमोननि हप्स एन्ड एसपिरेशनखौ फुलफिल खालामनो हायो नाथाय बेवहाय गोथौ मोनसे कनस्पिरेसि दङ ट्राइबेल माहारिफोरखौ माने फोजोबस्रांनायनि आरो जोंनि आइडेन्टिटि जोंनि जि मोनसे सिनायथि बेखौ डाइल्युट खालामनायनि मोनसे गोथौ कनस्पिरेसि बेयाव अरायसम थायो दा बेखौ लानानै जोङो बयबो सानसुमै मेलेमजिबि गासैबो थाखोनि सुबुंफ्रा बेवहाय जों साननांगोन खालि मोनसेल' खोथा जे बेवहाय फिजिकेल कनफ्लिक्टखौ जों मालाबाबो वेलकाम खालामनो हाया नंखायनो सोमावसारगिरिफ्रा बेखौ नोजोर बोनांगोन जे जेब्ला जों सोमावसारगोन जोंनि आर्गुमेन्टफोरखौ होगोन जोंनि खोथाफोरखौ बुंगोन अब्ला जोङो मेक्सिमाम लेभेलाव जोङो ट्राइ खालामनांगोन जे बेवहाय खुनु रोखोमनि जाहाथे कनफ्लिक्ट जाया जोंनि सुबुं अनजिमाया बाङाखै गुबुनफोरनि सुबुं अनजिमाया बांगासिनो दङ दा बेखौ नायनानै जोंनि जि मोनसे लकसभा सिट थांनाय खनसेनि डेलिमिटेसनावबो गोबां आन्दलन खालामनानै प्रेसार होनानै क'क्राझार लकसभा सिटखौ दोनफिननाय जादों नङाबा बियो लखिमपुराव ट्राइबेलनि पपुलेसना बारा जाबायमोन आरो भि खालामनाय लोगो लोगो बियो डिब्रुगड़ बा आपार आसामथिंजायसो बियो थांगोन बियो रोखा